हाग्रामा महिलारिया बहुत बाथ्राखौनो बुजिनो हाया बर'खौनो क्लियार बुंनो हाया बियो इंलिश खोथा मा बुजिबावनो आसलते हाग्रामा महिलारिनि समावबो रिटेन जितु अफिसियेल टार्म बियो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानोमोन किन्तु बिथाङा बेखौ कुनु दिन बाहायालासेनो खालि चिफल' होनना बुङो आसलते बे गोरोन्थि कारण लिखित जितु अफिसियेल टार्म बियो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो बे अफिसियेल टार्मखौनो दिनै जों बाहायदों बिथाङा रंलि बाहायदोंमोन बुजिया जासे रोङा जासे आस'खान्दायै चिफल' होनना बुंदोंमोन किन्तु चिफ नङा बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दिनै बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौनो जों UPPL आ बाहायदों जोंनि सरकारा बाहायदों कारण बिसोर कारेक्ट बिथाङा हयथ' बे कारेक्टखौ मिथियाखै नागिरनानैबो दिहुनाखै नागिरनोबो नाजायाखै खुनु दिन बुजिनोबो नाजायाखै बेनिखायनो बे गावनि गोरोन्थिखौ हयथ' दासो सानखांदोंबा किन्तु गावनि गोरोन्थिखौ दोनखोमानो थाखाय जोख्लोबनानै दोननो थाखाय मालायखौ गोरोन्थि होननानै बुंनो नाजादों किन्तु बे दानि गोदान नङा CEM आ बे सिगाङावबोमोन किन्तु बिथांमोना बेखौनो मोजां दिहुनना लानो रोङाखै अफिसियेल टार्मखौ खालि चिफल' होनना बुंदों आरो बे चिफ नङा किन्तु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दा जों CEM जितु बाहायदों बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार चिफ अफ एक्जिकिउटिभ मेम्बार नङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि बयनिख्रुइबो देरसिन बे चिफ बेनिखायनो बिथांनि बुजिनायावसो गोरोन्थि दं टार्मफ्राव गोरोन्थि गैया दिनै बिथाङा बुजियालाफानो जानला मोनला बाहायदोंमोन किन्तु जों बुजिनानै कारेक्ट जितु टार्म कारेक्ट जितु अफिसियेल टार्म बेखौ बाहायदों आरो बेनो कारेक्ट मोनसे खोथा बिथाङा बुंबाय बिथाङा रायजो राजाफोरनो बुंफोरनो हायै लाइसेन्स मोनाखै होनना बुंदों मा लाइसेन्स जानो हागौ सार बेखौ सोर बुंदों हाग्रामा महिलारिया मा धरननि लाइसेन्स दा बिथाङासो मिथिसिगोन कारण रायजोफोरनो बुंफोरनो हायै लाइसेन्सआ थानाङा जुदि रायजोनि खोथा सिन्था खालामग्रा रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंबा रायजोनो बुंनो हायै जेबो बाथ्रा थानाङा आरो बिथाङा हयथ' बुंनो हायै माने गावनि सेल्फिश खामानि जायखौ रायजोफोरनो बुंब्ला रायजोफ्रा हयथ' बेखौ थखन लाना होसोगोन बे धरननि बाथ्राबो जानो हागौ बेनिखायनो बिथाङा बुंफोराखै सार जेब्ला बड'लेण्ड सोमावसारदोंमोन जेब्ला बड'लेण्ड सोमावसारदोंमोन बै समावहाय जों नुनो मोनदों गोबां भाइरेल जादों कि बड'लेण्ड नाङा होननानै बिथाङा हाग्रामा बेनो प्रमाण होयो जे UPPL आ गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै लोगोसे खामानि मावदों गासै जाति जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे सुस्थ' समाज दानो थाखाय खामानि मावदों किन्तु BPF आ अकल बर'नि खोथाल' सिन्था खालामो बेनो दिनै प्रमाण बे गादिखौ बोरैबा थगायथ'सो पाब्लिकखौ थगायनानै बोरैबा गादि लानो हागोन नामा बिनि बादै जेबो नङा कारण बिथाङा कुनु दिन बर'लेण्ड आलादा रायजोखौ नागिरखायाखैमोन लुगैयाखैमोन दाबो लुगैया मात्र ओरैनो रायजोफोरखौ थगायफ्लानो हागोन नामा बेबायदि थगायनानै रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ द्र खालामनानै बोरैबाफोर पावाराव फैनो हागोन नामा बेल'सो बिनि बादै जेबो नङा इन रियेलिटि हाग्रामाया कुनु दिन आलादा रायजो नागिरा आरो दिनै आलादा रायजोनि थाखाय जिखिनि बिथा नांगौ बिथांखौ बेखौ गायसननांगौ होननानैबो बिथाङा सानाखैमोन किन्तु दिनै अल बर' स्टुडेन्टस इउनियन NDFB नि मोनब्रै फेक्सन बेयो ज' सुक्ति खालामनानै जि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन फुलफिल खालामनो थांदों बेयो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो जोंहा आलादा रायजो बानायनायनि बिथाया गोगोम जाखागोन जायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि उन जोलैया आन्दलनजों नङा किन्तु पार्लियामेन्टारि प्रसेसजोंनो बेखौ आलादा रायजो बानायनो हागोन दिनै जों बिनि बिथाखौसो खालामनो नागिरदों बेनिखायनो हाग्रामानि जिथु दा फोसावबायनाय जास्ट रायजोफोरखौ रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बोरैबाफोर गादि दखल खालामफिननो हायो नामा बिनि आन्दोआव थानाय सिमांखौ फोरमायनायनि बादै जेबो नङा